गिबियावनो आंनि चेनेलाव एबा आंनि चेनेलनि नायगिरिफोरखौ बरायग्रोनानै लानाय जाबाय। दिनै आं देखायनो सानदों माबोरैहाय आखाइनि सुनायखौ स्पिड खालामनो हायो आरोखि ना। हारम'नियामाव माबोरैहाय स्पिड सुनो हायो बेनि माखासे फर्मुला जायखौ नों सर' खालामबाय थायोब्ला आखाइ सुनाया स्पिड जालांगोन आरोना। सा रे गा मा पा धा नि सा सा नि धा पा मा गा रे सा बिदि स्पिड सुनो हागोन आरोना। स' आं बेखौ देखायगोन फर्मुलाया मा। थ' नोंथांमोना नायलांदो बोरै दामनांगौ। आं दाख्लै खोन्थाबोखादोंमोन सा रे गा मा पा धा नि सा सा नि धा पा मा गा रे सा। बेथ' जाबाय। स' दिनै गोदान फर्मुला जेरखम सा रे गा मा पा धा नि सा नि धा पा मा गा रे सा नि धा पा मा गा रे सा। स' बेखौ स्पिडै थुनोबा बोरै थुनांगौ नायलां। सा रे गा मा पा धा मा पा धा नि मा पा धा नि सा नि धा पा मा गा रे सा। स' नोंथांमोना बेखौहाय सोलोंबानो जाबाय। एबार आं नोंथांमोननि थाखाय लासै थुनानै देखायगोन। लासै नोंथांमोना नायनानै सोलों। सा रे गा मा पा धा मा पा धा नि मा पा धा नि सा नि धा पा मा गा रे सा। स' नोंथांमोना बेखौहाय नायनानै सोलोंबानो जाबाय। आरो गारांखौ बोरै थिक खालामो नायनानै ला।